Hey, what's your problem, huh? लाजिरनि हिनजावसो बेहायसो गसंनानै थाबावदों सायनो हे आन्टी आंखौ बेफोरबायदि दाबुं मोनथिबाय नङाबा मा खालामगोनलै नोङो आंजों मोखां नायलायना लिक दा खालामलायाबा खेबसे ज्राव होआ मानो बिखौलाय बेनि थाखायनो दिनै बेफोरबायदि इमान दावराव दावसि गन्डगोल जाबाय just because of you मोनथिबाय हायना really आन्टी बेफोरलाय जोंनि बाथ्रासो दा my sweet नायनो हाथारलालै आं बिखौ आंना बाराखौबा साला मा सोलिबाय आंनि न'आवनो बांद्रायखौबा पुलिसनावसो हरगोन मोनथिबाय नोंसोरबायदिखौ मोनथिखाया मोनथिबाय नोंसोरबायदि सिख्लाखौ आंनि फिसालाखौ बुंद्रायगा नोङो दा नोंनि थाखायनो आंनि बिहामजो सोनायासो आंनि हाबा मेलखौ गाज्रि मोननानै रागा जोंनानै बायदिसिना साननानै थांलायलांबाय मोनथिबाय स' आंखौ इसेबां बखिनानै लाब गैया मोनथिबाय नै फुथुला बायदि गसंनानै दङ नों सालाया बेलाय फुथुलाखा दा आरो माथो आंबो फुथुला नोंबो फुथुला आंनि हाबा मेलाबो फुथुला बुंनायसाय दिनै मानो बिदि खालामा नोङो दाथ' बोरै खोन्थाबावनो जाखो बारजोदों बियो ना मिहु बेलाय जोंनिसो खोथा मोननो लुबैथारदोंमोन नोङो साला आन्टी नोंसोरखौथ' बिमा फिसाजो हिलासो हरगोन आं बाराखौबो मोनथिबाय आरोथ' बुंगोन आङो नोंनि नोंसाला मोजाङा माने मेहेरा आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय होननानै अब्ला मा जानो नोंनि लाइफखौ बरबाद खालामनाया नोंसो आंनि हाबाखौ ब्लेकमेल खालामनो सानदों मानो बिदि खालामा बुंनाय बेथ' आरो आं मा मोनथिबावनो मेहे मा फाव फान्दायदों आंखौ बुंलाय आंलाय मा फाव फान्दायनो उनाव दा बुं दे बुदों होननानै मानोना हिनजावखौ आखाइ थिखोनो बायोना आङो मा अब्ला मा खालामनो हानो नों आंखौ जुदि नों बांद्राय खालामोना मेहे नोंखौ भाइरेल खालामजोबगोन आङो मिथिबाय मा बुंखो नोंखौ गियो आङो नों बायदिखौनो गिगोन आङो नोंखौथ' बुथारबाबो लस गैया मा खालाम नोङो नोंनि बाथ्रायाव गोजावग्रा नङा मेहेरा आंखौ बेबायदि फानदायदोंना नोङो मा खालामदों नोंखौ साला नोंखौ नायगोन आं मेहे दाथ' नों आंनि लाइफखौ बरबाद खालामबायना साला मा जाथारदोंब्रा नोंखौथ' खानायाव हमना बुद्रानोल' बाखि आं मिथिबाय एसे गाज्रि आंखौ बेबायदि फानदायदों नोङो हिनजावखौथ' आखाइ थिखोनो बायोलै आङो नाथाय नों बायदि मानसिखौ रागायान मा खालामगोन मा मागोन मोनखाबाय आं जेबो नङा आदा बेफोरबायदि मानसिखौ आखाइ थिखोनाया आयै बेखौ आंनि नोजोरनिफ्राय गोजान खालामबाय दानो नायगोन आं नोंसोरखौ बिमा फिसा सानैखौबो आउट खालाम बेखौ आयै जल्दि बाराव मा जाखांबाय थादों बियो सासेखौबो नागार आं नोंसोरखौ बाराखौबा मा बुंलांदों नोङो बेफोरबायदि लेथ्रा गोसोनि मानसिफोर थायो नालाय सानाखैमोनथ' आं बिदि मालायनि बेबायदि गाज्रि फानदायनायाव आंनि हाथरखियासो दुखु मोनबायना दुखु होबायलै आं बेबि नाथाय आंनि गोसोआ बुंखादों बेफोर नंखायजोब नोंखौ बेबायदि दुखु होनो सिमाङावबो सानाखैलै आङो आंनि गोसोआ मिन्थिया नामा नों थाखानानै आं बेबायदि खालामनो हायालै आं हाया सनालै फनखौथ' बहाथो हमबावनोब्रा बेलाय ओइद गोदाव सोराव दुखु मोनलाबायबायलै आंनि बेबिया जेराव आं एकदम बिदिखौ नंथारालै नंखायाब्रा आङो मानो एथ' गाज्रि जानांगौ जाखोब्रा दिनै बेबायदि सिमाङावबो सानथाराखै आङो आरो बेलेगजों है जायालै नङालै गाजा गाजा बुङोब्रा बिदि खालामनांगौबाथ' फाब नांगोनलै आं मिन्थिया नामा जानला मोनला आंखौ बिदि बुंनो फाग्ला सानदोंलै आं कफि लोंनानै बोरैबा मोनखादोंब्रा बेनिखायसो आंखौ कफि ब्रा ब्रा लोंहोदों बियो नोंखौथ' साला नागारालै आङो दाथ' फार्स्टआवनो हाथरखि बिबिखौ बुरखायग्रोनांगोनलै नङाबा बे आंखौ दुखु मोननानै थागोन ना आंखौ बिदि फानदायनायनि जाहोनाथ' मा नांगौ बेनो साला ओमफ्रायथ' आंखौथ' मोननो नोङो दरखार जाखादों गोसोखौनो गाज्रि मोनथारबायलै आङो आरे हाथरखि नै नों बहा थांनो ओंखारदों न'आव थांनो नागिरदों आङो मा न'आव आरे आमफ्राय बाजै नोंलाय बहा थाङामोन आं हाथायावसो फैदोंमोन दसे ओमफ्राय बोरैथो मेहेरालाय नों हारसिं आं हारसिंसो आयौ नोंखौ लोगो मोननाय मोजाङानो जाबाय दे ओमफ्राय फैदो जोंनाव थाङोबा नांथ'ला नामा बाजै दिनै थांथ'ला दे नै जोंना खाथि खासोमोन थुदो मिजिंखौ नेदोंमोन आङो माबा बावबोदोंना बेखौनो लायनो थांफिनथारबाय आयौ ओमफ्राय नोंलाय गोबाव थागोन नामा माथो बेग लाबोखो बे मेहेरा गथ'आ दोनफैबानो जायोना दसे माथो खामानि दंखाय नाङा दे आं अट'जोंसो फैखादोंमोन ओमफ्राय ससेखौ थाबायनोसै होननानै थाबायदों आङो ओमफ्राय आंहा नोंसोरखौ गोसोखांहरबाय थायो जोंबो ना ओमफ्राय एबारथ' थांनो मोनखासिगोन न' बांद्राय गोबाव गैखाला नै आबा मेहे दे बे हिनजावनाव मेलेमाव जेबो गैयाबा बेखायनो जानला मानला बखिफैदो गोबोरखिसो दं बेनाव ओमफ्रायथ' आयै आं बिदि नंथारालै मिन्थिखायो आं आबा नों बेफोरबायदि जानो हाखाया होननानै जथ' बे हायनायानो नोंखौ हायना मुलिनिसो होदों बियो आबा मिन्थिबाय दे नों
बारा दुखु जाबाय थानो नांला आबा हो लाजिनानैबो जेबो लाब गैला ओइ मानो लाजिनांगौ आं आयै माने जेराव आं जेबोखौनो खालामाखैबा मानो लाजिनांगौ आं ओं आबा सैथोखौ सैथो बुंखायोलै आं आयै रावजोंबो बिदि गैयालै आंना हाथरखिनि अनगा दे आबा हाथरखिखौल'सो आङो माने देलै आबा आं मिन्थिखायो दा बेखायनो थांदो हाथरखि बिहामजोखौ मोजाङैनो बुजाय सोमजायनो बुथायफिनदो आरो आबा मिन्थिबाय औलै आयै दे सिन्था जानाङा बेफोरबायदि एथ' माबा साननानै बारा खर'खौ गरम खालामबाय थानाङा बाथोलै बेफोरखौ जोंहा बैसागु बोथोराव बिहामजोजों निजेनि हाबा जानांगौआ बिदि जायाना आबा औथ' आरो आयै हायना ना थायना बेखौथ' र' बारना जोबाबो जेबो लस गैयाहाय आबा मिन्थिबाय आं दंना सोर बेयो नोंसिनि गेजेराव फैग्राया आं दं नों आंखौ फोथायना सना नै जायख्लं आबा औ मादै नै नोंनि नोम्बाजैखौ नुदों नोङो बाजै सनाखौना बाजै हाथरखिखौ मादै नोम्बाजै उन्दैखौ बुंदों आङो नुदों नोङो बाजै हाथरखियाथ' दहायनो ओंखारलांबाय मादै ओंखारलांबाय औ आं सोंदोंमोनथ' मादै ओमफ्राय फनखौबो चार्ज गैया होनबाय गावनिखौ आंनो होलांबाय आयौ बिदिलाय बहा थांखो सोंदोंमोन खिन्थायाखै बहा थांखोबा हाबाब फैनानै बावाखैमोन माथो दा ओमफ्राय आदा फैबा फनखौ होनो थिनदोंमोन आंनो बे हाथायावसो थांखो ना हजों गावनि न'आवसो थांखोसै जानो बहा थांखो दा आदा मेरनो फन हरदोंमोन आङो हमाखै बियो दे बिदिबालाय र' नाय खबर लानोसै आं औ ओमफ्राय जोंनोबो माथो रावनोबो खिन्थालाङाखैलै दहायबो फैदों र' ओमफ्राय साबो लोङासै सिरि सिरि थाबाय थादों बे हजों मायासो माबाफोर बुंदों नामासै बिसास मोनलाय लाङाहां बेखौबो आंथ' जिबायदि फिसाजो बायदि अनथारो आंनो रायफेरा मायासो माबाफोर दुखु होलायबाय नामा ना हजों मेहेर थाबोनायखौसो गाज्रि मोनखो बेलाय माबाफोर दुखु जायोब्लासो बेफोरबायदि थायो बियो थेवबो ना नोंखौ बेफोरबायदि नुब्लाबो गोसोआनो मानोबा बिराद फोथायनो गोब्राब मोनदों आङो आं जेखौ नुदों नों जेखौ बुंदों एसेबां असभ्य नोङो मेहेर आरोथ' बे ओमफ्राय गावसोरखौ आंखौ बेफोरबायदिखौसो नायनो लिंहरदोंमोन एसेबां गाज्रि हाबा मावनानै मेहेर नोङो आरोथ' बुंबावोमोन नोङो आंखौ लायनो बिराद मोजां मोनो बेबायदिसो नोंनि मोजां मोननाया हा थगायसुला नोंनि गोसोआनोथ' मानो बिदि जालांथारखो मेहेर आंखौ नागारनानै गुबुन सोरजोंबासो बेबायदि सानथाराखैमोन आं नोंखौ बेबायदि होननानै आरो हिन्जावाबो मासे लाजि रोङि बियो बिनि सायाव लेबेलसो देखायबावदों बिराद मिलायसोदोंथ' फै नोङो ओमफ्रायो मिन्थिखायो आं नोंखौ फैखागोन होननानै एसेल' फै नोङो थाला मारिनानै थागोन आङो नागालै आंनो रावखौबो हारसिं थागोन आं नांगौबा आंखौ हारसिं थानो हाया सानदों नामा नोंलाय आगोलनिफ्रायनो थाखायो आङो दाबो थागोन आरोलै नि होनाय फैसा थाखा जेबो नाङा आंनो जि जोम दख'ना जेबो नाङा आंनो नोंनि ओरैनोब्लाबो बिफैखायामोन आङो जेरै सिगां थादोंना बेबायदिनो थाफिनगोन आङो आरोथ' मोजां जाबाय दे नोंनि आखलखौ जों दानो नुबाय नोंनि थार मोजां मोननायनो नाथाय नोंखौ बिदि नुनानै मा साननांगौ जाखो आङो बेखायनो रावखौबो मेगन मेसेबनानै फोथायनोबो नाङा ना नङाबा सानसेब्लाबो बेबायदिनो जाखागोन आरो नोंनि बायदि लाइफ स्टाइलखौ आं बुजिरोङा मेहेर आंना बेबायदि नङा जानो हागौ नोंनि थाखाय जेबो नङा खोमा बेफोरो नाथाय आंनि थाखाय ओरैनो नोंनि आइया आंखौ मोजां मोनखायाना आरो नोंबो बिदि दा आंनि गोसोखौ आं माबोरै बुजायगोन बांद्राय गोनां मानसिना नोङो गोनां न'खरनि आंलाय आरो मा जेबोआनो नङा बेखायनो नोंनि थाखाय बेफोर जेबो नङा जानो हागौ नाथाय आंनि गोसोआव नाङो बोरैबा मोनोलै आङो बांद्राय गोनां न'खरनिजों गोसो होब्लाबो बेबायदिनो जायो खोमा दे आरो जाफ्लांबाय नोंखौ मोजां मोनफ्लांबाय आरो दिनै नों मा खालामखो नोंलाय मा बुजि मोननो मेहेर नै आबै हाथरखि आं न'आव फैदों मोजाङानो जाबाय दे औ
ओमफ्राय दाख्लैनो फैनो सानदोंमोन आङो जायासै ओमफ्रायहा बेसेबांनिथो हरगोन होन्दोंमोनलाय आबै 30नि लांदो आबै दे होमबालाय फैसाखौबो लाबोखादों आङो दे होमबालाय आबै ना फिसाजों जानो बुंगासिनो नोम्फौआबो बेखायनो दसे लांफैब्रबबाय आं जोब्बायानो आबै थाइनै थाइथामल'सै ओमफ्राय नै दाख्लैसो आइमोननावबो लांबायना गोथावबो जागारोआनोलाय नोंसिनि लावआ गोदै मोनथारो आंहा गोदैयानोखा आबै ओमफ्राय बेदरजों जाब्ला एसे गोथावसिन मोनबावो औ नाजोंसो जायोनोहाय आबै नोम्बौआ दे आबै नै ओमफ्राय आबौ मेहेरालाय फैफियासै दाख्लैबो नायनो फैनो नंबाय साहा लोंफैनो नोंसिनाव दसे गैया बियो फैयाखै आबै आरो दामानि एसे बेस्थ' जानानै दं बियो दङ आबै बिदिनो गेजेरावनो दङ दाथ' नोमा नोम्फायाबो गैला मोजाङानो जाबाय आबै बेबायदि न'खरखौनो मोनहैबाय नोङो नङाब्लाथ' बेबायदि अनग्रा हौवा मोननांगौआ दाबायदियाव मोननोनो थाङा आबै अबाव अननो आबै गुबुन सोरखौबासो अनहैगासिनो माथो ओइ हाथरखि बेबि हाबाब सोर बुङा नोंखौ बेबायदि फैनो सैब्ब फैलायबाय नै आबै हाबे आबौ नङा आं दा आयौ हामाथो दाउदै बायदिथार आबौआबोलाय आबै दाउदैयानो जा जियानो जा हाथरखिनि जानो गोनाङा आंनो आबौ दिनैसो मोजां नुगारगारबायहां नंगौना आबै औ ओमफ्राय आबैयाथ' जिरायासैबो माथो नांलाहाय आबै आं थांनोसै दे होमबालाय आबै ओरै फैलाय खोनायाखै नों आं मा बुंदों आयौ थांसैहां मा खालामदों नों मैगं फानहरदों आङो मा नांनाय मैगं फाननांगौ जाखो नोंहालाय आंनि गोसो गोरबोसो माथो आंनि फनखौ हमा दिनै नों बिनि सायाव फनखौबो गारबोबावदोंसो नोङो औ गारबोदों आङो नोंनि बायनाय फन नालाय मा आंनि बायनाय फनखाय नोंनो फनखौबो नांथारला होमबा नाङा आंनो जेबो ओइ आरे मा खालामबाय थादों बियो नों मा जाथारदों हा आंनि बाथ्रा खोनासङा नोङो खोनासंनायलाय मा दंबावो दंथ' गोबां खोथा दङ आरो आं बुंदों गोख्रै थांदों बिनिफ्राय नों आंखौ जि गोरोन्थि बुजिबायलै मिन्थिबायना मा खोनासंनांगौ मा नुनांगौ बाखि दंबावो एक नाम्बार थगायसुला ओमफ्राय आं थाखानानै आंथ' बुंनोबो लाजिनायसो मोनबाय मेहेर धोद गोदाव सोराव बुंलाबायोब्रा नङाखौबोथ' बुंनो हाखाया नोङो आरे नंखायानोबा थगायदों मा बुंबाय थादों नोङो मेहेर हगार मा सानदों नोंलाय आंखौ साननांगौखौ सानखांखाबाय आङो नुनांगौखौ नुखाबाय सना माबोरै बुजायबावनांगौ जाखो आं दिनै नोंखौ जेबो बुजायनांला थांदो नोङो ओइ बिदि दा बुंब्रा गोजान थानानै रायलाय आंनिफ्राय आं नोंनि गोसोखौ एथ' बिदि सानाखैमोन दिनै मेहेर नाथाय दा एथ' बेबायदि सानबाय आरो आंखौनो बिदि सानबाय नोङो साननो मा दं नुखादों बे हिन्जावानो थगायदों मिन्थिबायना आरो गावनो गाज्रि बियो साला आंखौसो एथ' लेथ्रा बदनाम होदों गावआबो माबा मोनसे सोमोन्दो दंखायोमोन बियो नङाबा सोरबा सासे हिन्जावा गावखौनो गाव मानो बिदि बुंना लानांगौ जाखो ओइ बेबि एथ' गाज्रि दा सानलाय आंखौ नोंखौनो बेबायदि गाज्रि नोजोरै नायफेराखै आङो मिन्थिबायना नोंखौ बुंदों आं मालाबा बिदि आरो बेलेगाथ' गोजाननि बाथ्राबावसो ओइ एथ' बेबायदि नङाब्रा आङो साला बे हायनानि थाखायनो आङो दिनै बिनि नोजोराव बेबायदि जानांबाय आङो ओइ बुन्दा सालायलांसिगोनलै आंखौ बुंदोंथ' र' नाथाय गोसो सिङावबा मा सोलिगासिनो बेबि दै नोंखौलाय आं मानो बिदि थगायनांगौ दिनै नों मा समय लाहैयो आं लानो हागोनलै आंनि गोसोआ एथ' बिदि मैला नङाब्रा दिनै मा खालामना फोथायनो हागोन आं दिनै नोंखौ आंहा रावजोंबो बिदि सोमोन्दो गैथारालै आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया आरो बेबायदि खालामबा आंनो फाबनांगोन माथो मिथिया मेहेर बे हिन्जाव आंखौ थगायदोंसोलै फाव फान्दायदों बियो आंनि इमेजखौल' गाज्रि खालामनो सानदों बियो ओमफ्राय सोरबा हिन्जावा गावखौनो गाव मानो बिदि बुंना लागोन दिनै मेहेर आरे नों बुजिदोब्रा बे दावरावसो खालामनो नागिरदों मिन्थिबाय ओइ फाग्लासो जासिगोनलां सयथिबो दाया मावबाय नालाय आरो बिनि सायाव जोंनि हाबायानो फैखागौमोन माथो मेहेर ओइ आं जेबो खालामथाराखै होनबायना अके लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों ओमफ्राय जाबाबो जायाबाबो दे नायनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय फैफिनसैलाय आरोना गाबोनफोर मेरा थांथ'नोसैलाय अखिमोन सनामोन आंनि जिउ गाज्रि मोनदोंब्लाबो खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनदोंब्लाबो खिन्थाहरबानो जाबाय अके दे होमबा बाय गुड नाइट बयनिसिमबो लाभ इउ